खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि मोननैसो हेडलाइन आपडेटफोरा जाबाय काछार जिल्लानि दिगरखार एरियायाव गंसे डाम्पार गारिनिफ्राय नोगोद 1705 केजि गान्जा आसाम पुलिसआ दहाय बेलासि समाव हमनो हादों। आसामनि जरहाट जिल्लानि थियक जायगायाव दहाय फुङाव सासे 9 थाखोनि फरायसुलिया गोख्रै खारबोनाय ट्राकजों सौदावनानै जिउ गोमादों। मैया मोनानि हर गेजेर समाव बरपेटा रड नेशनेल हाइवे 27 आव गोख्रै खारबोनाय डाम्पार गारिया अल्ट' गारिखौ गोख्रैयै सौख्रांफैनायनि जाउनाव सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। मुसलपुराव आसामनि गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 50 कौटि रांनि गेलेमु स्टेडियाम अन्थाइ खाम्फा गायसनफैदों। आइसिसि मेन्स क्रिकेट वर्ल्ड कापनि गिबि गेलेनाया बे समाव इंलेन्ड आरो निउजिलेन्डनि गेजेराव जागासिनो दं। इंलेन्डआ दा 282 रान बुबाय। 2023 मायथाइनि लिटारेचार आयदानि नबेल प्राइजखौ दिनै द रयेल स्वीडिश एकाडेमी अफ साइन्सआ नरवेजियाननि लिरगिरि जन फस्टनो फोसावना होबाय। दासिम एशियान गेम्सआव भारतनि मेडेलनि जायगाया ब्रैथि। गासै मेडेल 85, गल्ड मेडेल 21, सिलभार मेडेल 32, ब्रन्ज मेडेल 32।